लोगोफोर गुड मर्निं जोंहा नै दिनै मा होनो न' गोदानाव सिलायाव हाग्रा दं नालाय ओमफ्राय बेखौ हाग्रा सननो नागिरदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै आसोलाय स्कुलाव थाङाखै दिनै फरिखा जोबनायनि थाङा होननानै थाबाय ओमफ्राय ओरैबो सासे दं बान्दा दा थफि हमनानै आयौ बाला हैनोसै दाउथुनसै नों बे हाग्राखौ सनगोन आरो ना हाग्राखौ सनगोन ओमफ्राय सिलाखौ साफा खालामनो मैया आं सनदोंमोन माखासे स्लिम जाबाय दा जों हाग्रा सननायखौ नायलांबाय थादों लोगोफोर स्कुल गैयाबाबो बिसोरखौ लानानै खामानि मावनो नागिरदों ओमफ्राय स्कुलाव थाङासै आरो ना थ' बिदिब्ला जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होदो लोगोफोर जों नै हाग्राखौ सनसै आरोना बिसोर सारिया गारगोन आरोना ओमफ्राय आं सननोसै ओमफ्राय रायज्लाय दावैनो आंनि नोजोरा आंबो दिनै नोंनिनो जाबाय नोंनिनो जाबाय समावजों रायदाव फैनाय दिनै एसे गाबोन एसे रायज्लाय दावै गोसोआ आंनि नोंनिनो जाबाय गोसोआ आंनि नोंनिनो जाबाय सासु मासु जानानै आंनि सेराव अन्थाव बाथाव गुरै रायदाव फैनाय नोंनि बे आखुजोंनो आंबो दिनै आंनि गोसोखौ नोंनो होबाय आंनि गोसोखौ नोंनो होबाय लोगो हमदाव रायज्लाय दावैनो आंनि नोजोरा आंबो दिनै नोंनिनो जाबाय नोंनिनो जाबाय आंबो अनबाय थागोन बे आंनि जिउ जोबजासिम बे आंनि जिउ जोबजासिम दिनै एसे गाबोन एसे रायज्लाय दाव
रायज्लाय दावैनो गोरा दंबावो